खुलुमबाय बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय। दिनै जोंनि बड'लेण्डआव बयनिख्रुइबो गोजामसिन डुरान्ड काप जानो थांगासिनो दङ। आं बेखौनो बुंनो सानो जे जोंनि इयुन जेनेरेशननि थाखाय जोबोद मोजां दिनै बड'लेण्डआव बेबायदि फुटबल बादायलायनायखौ लानानै फैदों। जेसेबांखिनि जोंनि गेलेगिरि बिथांमोन दं बिसोरनि थाखाय जोबोद गोजोनथाव जे गावसिनि जेसेबांखिनि रोंगौखिनि गावसिनि स्किल गावसिनि गेलेनो रोंगौखौ देखायनानै बे डुरान्ड कापनिफ्राय मोजां गेलेनो हायोबा दिनै बे डुरान्ड कापनिफ्राय गुबुन मोनसे क्लाबावहाय सेलेक्शन मोननो हायो। आं दिनै बेखौनो बुंनो सानो जोंनि बड'लेण्डआव बेबायदि फुटबल बादायलायनाया जाबाय थानांगौ। आं सारमोननिसिम बेखौनो रिक्वेस्ट खालामो जे जोंनि बड'लेण्डआव बायदि खेलाफोरखौ लाबोबाय थायो जाहाथे जोंनि इयुननि जेनेरेशन जेसेबांखिनि गेलेग्रा बिथांमोन दङ गावसिनि रोंगौथिखौ देखायनानै मोजाङै मोजां गेलेनो हायो आरो बिनिफ्राय गुबुन दाबसे मोजां जायगायाव थांनानै गेलेहैनो हायो। आं बेखौनो आसा खालामो दिनै जों गेलेया नङा जोबोर फुटबल गेलेबाय तो आं लुबैयो जे जोंनि इयुनाव जोंनि जेनेरेशना गावबा गावनि रोंगौथिखौ देखायनानै जोंनिफ्राय गोजौसिन गाखोनो हायो। आं बेखौनो दिनै बुङो आरो बेबायदिनो जोंनि बड'लेण्डआव बेबायदिनो फुटबल बादायलायनायखौ लाबोबाय थागोन होननानै आं आसा खालामो। गोजोन्थों।